थाइजौ आसार बानलु बमब्रा मेवाइ बानायना दं मेरला बेसरनि गेसै खुनुनाय जायो हाथाय जमा लांनो हाया बे कार्टन खामानि मावग्राया सासेल' नै जानो नेग्राया मस्थ' बुरजा बिखियाबो दं नै बोरायबो दं Anak ini tadi muzang. Sudah. Mana? Apa sudah sampai dulu? Tet. Zaili? Nah. Ada orang ke? Sana ya? Oh. थाइजौ औ जों आरो थाइजौ गैयालै गोदैसो मेंग' लोङा मेंग' गायबा मोनलोंला आरो इयो थांनानै 20 थाखानि मेंग' लोंबाय मेथाइखौबो जाया मालाय